जोङो दिनै सिलिगुरियाव नोंथांमोनाबा जों चेनेल खालामनो जाबाय सिलिगुरिनि अभारब्रिजआव दा जों मार्केटआव थांगासिनो लोगोफोर नै दा जोङो दैलि मार्केटनि सिङाव कल्पना हटेलाव ओंखाम जानो नागिरदों बे ओंखाम जानाया हटेला आसामनि टाइप बायदिनो आरो माने बेयाव एक्सट्रा चार्ज लाया नोंथाङा नायनो हागोन नैबेनो गोजौआवबो जिरायनो हानाय जायगा दं गाहायावबो कल्पना हटेला बे रिसेपसन बेयाव मा मोनजागोन नैबेयाव दंखाजोबो नोंथाङा नायनो हागोन फारियै दा जोङो गोजौनि स्ट'रि मोनसे जों ओंखाम जादों कल्पना हटेल ठीक है ना खाना वाटसन खाना कैसा है अच्छा है आसाम का थाली जैसा है ना कल्पना हटेल हंकं मार्केटआव फैदों मार्केट गेट नं 4 बेयावनो गासै रोखोमनि गाननाय जोमनायफोरखौ मोननाय जायो हंकं मार्केटनि सिङाव दं दा जों बिनावनि थाखाय फ्रक लानो नागिरदों लेडिस आइटेमफ्राव समायना समायना दङ शर्ट फ्रक लं फ्रक नोंथांमोनाबो सिलिगुरियाव फैबा हंकं मार्केटआव हाबनो दाबाव जोबोर मोजां दामफोरा ल'निबो दोङो हाइनिबो दोङो नोंसोरो मिलायनानै लानो हागोन हंकं मार्केट nih wahana dong Siliguri Hongkong Market oh ini sos semua lebih udah hai Chan यार तो कल से कभी ना लगा हम लोग तो माली जाएगा ना Hongkong मार्केटआव शर्ट पेन्ट लाबाय गस्ला लंपेन्ट फ्राय लाफ्रामजोबबायानो आरो बायदिसिना नोंथांमोनाबो फैबा दाबाव मार्केट गेट नं 4 बिराद मोजां मोनगोन फुटपाथआव मोनगोन बेखौबो दङ टि-सार्टनि डिजाइन टि-सार्ट दंथारो डिजाइननि बेगबो दङ लानो नायदो मोजां मोनोना हंकं मार्केट शपिं खालामखांनानै जा जों ओंखारनोसै ओमफ्राय दा जों टाउन फारसे एसे नायलांनोसै सिलिगुरिखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय